हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दं। जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। दिनै फुंनि खामानि जोबस्रांजोबनानै गोदान भिडिअ लाबोलायबाय। जि सुबाय जागा सिबस्रांबाय ओमफ्राय दुगैखां आरिखां लाबाय आरोना लोगोफोर। न' बां फोसाबखांबाय मेंबाय आरोना फुंनिफ्रायनो जेबो जायाखै। दै लोंना होनोसै आङो गिलाससे। गथ'फोरनोल' जाहरदों जायाखैमोन आरो आं खामानिखौ फोजोबनानै लाग्रोजोब्बाय। ओमफ्राय दा संथ'वाखै ओंखाम ओंख्रि बायहेरा खामानिफ्रा जोबजोब्बाय आरो दा संनांगौल'सै। दिनैथ' सेटारडे नालाय लोगोफोर माबायावनो गयो दानिया दिनै 10टायावनो गगोन। ओमफ्राय दा 9टानि बारबाय आरो ओंखाम ओंख्रि संसै आङो थाबनो। दै लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय संसै। संसै एबार संनायनि फारि। दिनै मा ओंख्रि संगोन ओंख्रियाथ' जेबो गैया दालि आलुल'। ओमफ्राय न'निनो दाउ मासे हमनानै दोनदों आरोना फिसानो बेखौनो बिबैया गोदाना होखांबाय। ओमफ्राय संनांसिगौल' आंहा फिसासो आरोना दाउआनो आधा केजिसो जानाय नङामोन खोमा, आधा केजिनि एसे खम। न'आवनो जाथाव जाथाव एसे फिसा फिसा दं नालाय ओंखायनो बेखौनो न'निखौनो ख्लेब ख्लेब जाबाय थानो मोनो आरो आङो। ओमफ्राय बेजों होनो एसे माबा रोसिसो जानो नागिरदोंमोन आरोना जारि जोगोलावरि होनानै। ओमफ्राय आं बेखौनो बिलाइ एफा एनै खांहैनोसै, खांनानै लाग्रोनोसै मा मा मोनो ओमफ्राय संसै। बोथोरा बांद्राय स्रां साफा नङा, एसे जोमैबो दं आरोना फुरलाला। अखा हाबाथाय नै जागाया जोंना बिदि जाजोबो, दै जमा थाजोबो। ओमफ्राय माबा अखा फिसा फिसा थाइफ्रिबावबाय आरोना लोगोफोर। बै मोथावरियाव थांगोन आङो, नेरसोन बिलाइ बिराद मोजां मोजां दं बेयाव। लामायावनो खानानै होयो मोसौ फिसा। लोगोफोर नेरसोन बिलाइ बेखौ खाहैनोसै आङो, हाग्रा जाथारबायलै। खानसिसाबो दंमोन आरोना लोगोफोर इयावनो। खानसिसायाबो बिबार बारजोब्बाय, गोरलै गोरलै मोनदों। जायखिजाया खाना लांसै आङो, गोराबाबो बिलाइखौ दा बस'ना होनोसै। जाबाय आरोना नै खानसिसाबो नेरसोन बिलाइजों खानसिसा मोनबाय। एबारहाय आङो जारि मोनना मोना, जारि एसे नैयाव दै दं आरोना, नै दुनालि दै ओरैजाय। ओमफ्राय नैबे गोजौ बिल्डिङा हस्टेल आरोना लोगोफोर, बयस हस्टेल जोंमा स्कुलनि, जोंनि खाथियाव जोंमा स्कुल दं नालाय बिनि हस्टेल। अखा माबा माबिसो थागोन ना मागोनसै। अखा थाइफ्रिबाय लोगोफोरनि। बैसां दाउफ्रा न'आव दंफैजोबो नै। मा मा मोनबोखो आङो लोगोफोर,
जोग्लावरि आरोना नै जोग्लावरि बिलाइ ओमफ्राय नैबे मोन गाम्बारि न'आवनो दङ आरो बियो जोग्लावरिजों मोन गाम्बारिजों ओमफ्राय नेरसोन बिलाइ ओमफ्राय खानसिसा ओमफ्राय जारि बेल' आरोना मोनबा बुस्थु मोनबाय आङो बेखौनो मोजां सायना लानोसै सायनानै संसै आरो आं लोगोफोर साबाय थानोसै अब्ला आङो खानसिसा आरोना लोगोफोर नै खानसिसा मोनदों सुनानै रेडि लाबाय लोगोफोर आङो नै दाउ बेदरखौ सुनानै लाबाय बेयाव माबा सामब्राम गुफुर बानलु हाइजें ओमफ्राय सामब्राम नैबे हालदै पिस मोनसे होगोन आरो आङो बेयाव देफानानै दाउ रोसियाव ओमफ्राय मैगंखौ सुनानै लाबाय सायनानै संसै आङो ओरैजाय साराय जानबाय आरोना लोगोफोर आङो थाव होनोसै थावा दुंबाय संख्रि होनोसै बेखौ एसेल' होनोसै आङो मस्ला देनायखौ होबाय मैगंखौ होनोसै आङो नै मोजां एवबाय आरोना दाउखौ मैगंखौ होनोसै आरो रेबबाय मैगङाबो दै होनोसै आङो खेबसे आखायनि दैखौ होनोसै आरो खोबनानै दोनसै होमवर्क हरदों हेन्ड राइटिंखौ होबाय नोङो हेन्ड राइटिंखौ होबाय बेखौ एबार लाबोबाय थानांसिगोनलै सफैबाय नै लोगोफोर स्कुलनिफ्राय ओंखामा मोनथ'वाखै र' दसे थाथ'दो ड्रेस गानस्लायदो ड्रेस आय खुलुबुर मानो बिदिथाय बिदाया आयौ हनै जाम्बालै बिदायानो माबा ओरै नायनानै नाहरलाय बाबा ओरै नाहरलाय गेरे हाथायालाय बिदायानो माबोरै जाम्बा बायदि मा खालामबाय थायो ना सोना दे खानाया गोलाव जाबायलाय सिननांसिगोन गाबोन सानदे ना गाबोन खानाय सिनहैनांगोन आं गाबोन थाङा गाबोन सानदेआवलाय बबाव थांनांगौ टिउसनाव टिउसन दङ गाबोनबो दिनैबो दङ स्कुलनिफ्राय मोनफैबाय आरोना लोगोफोर 10टायावनो गगोन होन्दोंमोन नाथाय 10टायाव गवासै 10:40 गबाय आरोना 10:40आवसो गहोदों ओंख्रिया आंना मोनबायानो साखिनायबायबो आरो आङो मोनबाय संख्रि नांबाय रोसिया मोजां जाबाय आरोना नै खांसै आङो ओमफ्राय नै ओंखामा सिटि गाबथ'वाखै आरोना सिटि गाबबानो जाबाय बेल' आरोना ओंख्रिया लोगोफोर दिनै दाउ रोसिल' ओमफ्राय जेबो गैया आसारा दं आसार जानोसै दलद जिराय ओंखाम जानोसै लोगोफोर नै खुरखांबाय जेबो गैया दिनै दाउ रोसि
ओमफ्राय नै आसार लाबाय बानलु जादो दे लगायनानै जा मोजाङै गेरेमा जानोसै लोगोफोर सिगांसो दाउखिबो होबाय गोथाव जादों आरोना लोगोफोर दोनथ'नोसै लोगोफोर